चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय लोगोसे रंजालि बैसागु फालिदों। चिरां जिल्ला बासुगावनि गयबारि जोहोलाव सोमला फोथाराव मेहेर गोनाङै चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय लोगोसे रंजालि बैसागु रंजानाय फालिदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होदों एमएलए जयन्त बसुमतारिया। लोगोसे बेखेवना होना महरगिरिफोरजों एमएलए जयन्त बसुमतारिया रंजायो। जोबोद मोजां बिथांमोनहा माने बोगदादखौनो बुंदो बिथांमोना खूब स्ट्रं खामानि मावनायाव आरो खौसेयै दङ बिथांमोना लोब लोब ओंखारबोदों जोबोद मोजां जागोन। बे हारिमुखौ लाखिनायनि गुबै हारिमुखौ लाखिनानै फोथांनानै फोजौनायनि बिथांमोना लामा लादों। बे जोबोद मोजां साक्सेसफुल जागोन। बैसागुखौ जोङो सिगाङाव नुयोमोन माने आलाय जाब्रेयै फालियोमोन किन्तु दा जों बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों आरो लाबोबायबो। बेखौ जोङो माने रंजानाया जोङो लोङै जायैसो सिगाङाव रंजानाय जायोमोन दा किन्तु लोङा जाब्लानो जोंनि गुबै हारिमुखौ लाखिनानै जोङो रंजानाय जों बेखौ सिस्टेम खालामदों। दा जोबोद मोजां। हारिमुखौ लाखिनायाव फावगिरिफोरनि बांसिन दायथ' थायो। फावगिरि दिन्थिनानै हारिमुआव थांनानै थायो मोनसे जाथिया। माबायदि खामानिखौ मोजां नुयो? दा जोङो माने जों स्किल पार्सन जों बानायनांदों सिगाङाव कुवालिटिनि आर्टिस्ट जों खालामग्रोगोन बिनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन स्किल पार्सन होमब्ला माने अट'मेटिकेलि बे मोजां जालांगोन। आर्टिस्टफोराव जोङो सिगां मोजां खालामग्रोगोन रोंगौथि गोनां खालामगोन बिनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन आरो होमब्लानो जोंनि हारिमुवा डिसिप्लिन जागोन। जों बे पलिसिखौ लादों। बेखौ जोङो इनस्टिटिउसननि थ्रुयै माने जोङो फोथांनानै फोजौगोन थ्रु इनस्टिटिउसन। बेथ' माने साडेन डेभेलप थारमाने बे गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखैब्लाबो बिथांमोना गावबा गावनि नाजानायजों जोबोद मोजाङै जौगाबोदों आं बेखौ फोथायो। आरो बेनिफ्राय अलरेडि जोङो दा क्लाइमेक्सआव दङ माने एडप्सननि खोथा। जोङो बर'फ्रा लेंगुवेजखौबो गुबुननि लेंगुवेजखौ ओरैबायदि गोरलैयै आजावनो हायो सोलोङो ओमफ्राय रोंगौथि रोङो आरो बिदिनो कालसारावबो जोङो दा जेरावबो गुबुन गुबुन कालसारखौ जों एडप्ट खालामनांदों। दा जों बेखौ लासै लासैनो जोंनि गुबैखौनो व्हाट इज वी हेभ आवर एक्जिस्टिं जों बेखौ लानानै जों जौगागोन आरो। माखासे फिसा फिसा प्रडाक्सनफोरा सर्ट भिडिअ दिहुननायनि नामाव माने समाज बेरेखा बायदि फिल्म माबा स्ट'रि बानायगासिनो दङ बेनि सायाव मा बुंनो सारा? बेखौ जोङो दा नुदों जे सोरबा खोब मोजां जादों आरो बेनिफ्राय बबेबा ओरैनो इमसनजों जों ओंखारनाय बायदि नुदों। जों बेखौ लासैनो कारेक्सन खालामनानै मोजां खालामलांगोन। बैसागु होनब्लाथ' बियो जोंनि बर' हारि माहारिनिनो मोनसे जिउ सोलेरजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। आरो बे रंजालि बैसागु होनब्लानो जोंनि जिथु गोसो बे गोसोआ जोंहा बहुद रंजाखाङो मोसानो गोसो जायो। बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला उन्दै गथ'फोरबो गासिबो माने रंजानो गोसो जायो। दा बेनिखायनो दिनैनि जिथु माने बैसागु फोरबो खुंनो लानाय चिरां जिल्ला बिसाया बे जोबोद गोजोनथाव जादों। आरो बेखौ दा बेजों लोगोसे माखासे बादायलायनायबो लादों बिसोरो बादायलायनाय लोगोसे आरो बिदिनो जयैनो गोदान गोजाम मोसानाय माबा लादों मोसालायनाय बे जिनिसा बहुद मोजां जादों। आं गोजोननाय मोन्दों आरो भबिष्यताव जाहाथे दिनैनि जितु बिसानि जितु चिरां जिल्लानि जितु माने दिनैनि खुंनाय बे खुंनायजों लोगोसे बिसानि जितु खामानि मावनांगौ बेयो उनावहाय जाहाथे गाहामै गाहाम जाहाथे मावलांबाय थानो हायो साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो आं बेखौनो आसा खालामो। नोंथांखौ सावथुन मुलुगाव एसे लोगो मोनदों माबाफोर सावथुन मुलुगाव आजिखालिथ' माने जोंथ' सेनियर जाहैबाय सेनियर मस्ट होनजायो जोंखौ 86निफ्रायनो खालामबोनाय। जायखिया सिगाङाव आङो जेनेबा 25थासो सिनेमा बानायबाय आरो दाखालिसो मोनसे बावखुंग्रि मेला जाब्ला 12 थारिखआव बाहाय मोनसे महरत जादों टेंफाख्रिनि सायाव मोनसे डकुमेन्टारि
जोंहा बेखौ दाजेन होननाय जोंहा फंबाय दाजेन बिथाङानो प्रडिउसार डाइरेक्सन बेनो होगोन दा बेखौ हयथ' उनावहाय बावैसोनो उनावहाय बे शटआ जाबाय थासिगोन दा बे आरोखि आरो आंनि जिथु सिनेमा जगताव दा खम जानाया जाहैबाय दा गोदान मोनसे टेलेन्ट लानानै गथ'फ्रा बहुद मोजां फैगासिनो दङ दा बे हिसाबै माने जोंनि एसे माबाया एसे खम जालांनो हमदों आरोखि नाथाय गागिफोरखौबो नांगौ जायो दे सावथुनाव नांनाया नांगौ माने सेनियर थायोब्ला एसे माने उन्दै जायफोर जाखांफुनाय गथ'फोर बेफोर मोनसे साहस मोनो आरो दा सेनियर थायोब्ला गथ'फ्रा एसे मोजां मोनसे माबाजोंबो माबायो सोनारो आरो बिसोरनि जिथु कुवालिटिनि जिथु माने माबा बेफोरो सोनारो आरो आलायारन सिनेमाखौ गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायदों बिथाङानो जाहैबाय राफेदाय बसुमतारी बिथाङा बिजिनिनिफ्राय जोंनि हांख्रायनायाव बेखौ आङो खबर लाबाय थादोंमोन दा बिथांमोनहा हयथ' मा अबस्थायाव मा जाना दं आं बेखौ बुंनो हाया दा बिसोरो माखासे माने फाइनेन्सारफोरजों ससाइटिजों आरोखि बिसोरो जायफोर लायग्रा बिसोर रायलायबाय थादोंमोन दा उनावहाय मा जाखो आं बेखौ खिन्थु मोजां खबर मोनाखिसै आरो दा बेसिम नाथाय बै समाव बसुमतारी सिगांग्रो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि साफ्रोमबो सोद्रोमा आरो जोंनिनो माखासे मस्ट सिनियर आर्टिस्टफोर बिथांमोनसिम सिगांग्रो खुलुमनाय जासिहरबाय माने जों फार्स्ट बे सेकेन्ड जिथु नैथि रंजालि फोरबो फालिनाय जाहैबाय खार'ना जाहैबाय माने जोंनिया माने आर्टिस्टजों लोगो हमलायनाय मेन बे लादों जों माने ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय जोङो माने उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय बोर होलायनाय आरो बेखौ लादों ओमफ्राय स्पेसियेलि जोङो मोनसे बैसागु जिथु जों बर' हारि हिसाबै जोङो गोमालांनो हमबाय जिथु सिगाङावथ' खाम जथा सिफुंजों जायोना मोसानाया खननानै बिदि मोसायो दाथ' बिदिखौ बारा इउज खालामला बे हिसाबै जोंखौ लाबोफिननो थाखाय जों खाम जथा सिफुंजोंसो जोङो खननानै मोसादों ओमफ्राय लोगोसे देमसि लाफादों जोङो देमसिखौथ' मिथिखायो दानि मानसिया मिथिनो हमला खिन्थु जोंखौ बे प्रग्रामखौ लाफादों खारन बेनो दानि उन जोलैफ्रा माने बेखौ मोनथिथों नायथों जुदि माने देमसिया माने गोदो माबादिमोन बेखौ देखायफिनगोन बेबो खुगाजों खननानै मोसागोन स्पेसियेलि बे आरो ओमफ्राय ओरैनो जों मोनसे लाबावदों माने बे जयैनो माने गोजाम रंजानाय जिथु जोङो लुबैयोना जेनेबा सानैल' जेनेबा जों लेंहरनानै इनभाइट खालामनानै गोदान ज' रंजागोन आरो दिनै बेखिनि आरो माबाया चिरां जिल्लायाव दासिमाव बेसेबांसो सावथुन मुलुगाव बाहागो लानो दङ दाथ' बुंनो थाङोबा बुहुत जाबाय जोंनियाव दा दिनैथ' फैदोंआनो बुहुत इनभाइट खालामनाय फैजोबदों फ्राय दिनै उनाव 500 जन मानसियानो फैदों आरो ना ओमफ्राय बाव स्पेसियेलि जिथु आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव माने 420 बे दंखायो खिन्थु बिनि गेजेराव दिनै जोंनियाव 210 फैदों माने फैगासिनो थागोन दा सफैजोबाखै फैबावगोन आरो